View देखो view oh my god इमान समायना जायगायाव फैगासिनो जोङो थांगासिनो हाबलागासिनो ओहो बे सरबो थारांमोनलै नैयाव जि बरिया नुखागौमोन guys जों फैदों समायना प्लेसआव नामा समायना view नामा समायना दावरायखौ beautiful सानदुङा मोदानलै इसे लानो मोननांगौ सानदुङा मोदानजोब्बाय दालाङाव थांगासिनो आं खोन्थानो रोंला दा मिथुनोसो खोन्थानांसिगोन जों मा पार्टियाव फैदों खोन्था BJP नि पार्टियाव दिनै निउ इयार लास्ट डिसेम्बरनि बेहाय जोङो पिकनिक स्पट होदों आरो जोंना गमारि मण्डलनि एसे गोसा बुं गमारिगुरि थारमाने मण्डलनि BJP पार्टिनिफ्राय थारमाने दिनै लास्ट डिसेम्बरनि थाखाय दिनैथ' लास्ट डिसेम्बर नङा जेनेबा दिनै 30 नालाय गाबोन होखाबाय आरो गाबोन गावबागाव न'खरै जानो हासिगोन माने फेनफुजि जानो हासिगोन आरो थ' मिथिबा नोंथांमोना आं बारा मिथिया ओंखायनो आङो खोन्थानो मिथुनखौ खोन्थानो होबाय आरो आव कुतु बाथो गिलिलांसै आं नायबावदो नो जों फैदों अजित मिथुन भुबन आरो सारमोनबो मेल्ला दं सान्दुं गोदानबाय मा गानलांगासिनो मोसानो लुगैबाय हान्थु लोरोपो मा बुंनानै दे मारै मोसागोन एबा मोसालाबाय आयु इये दालांखौ मा होनो मिथिला भाइटि दलंखনৰ नाम কি নদীখনৰ নাম কি জানো নাই নাজানো কিয় খৰকত ওচৰতে নে দূৰ পানী খেলি আছ এটা গান গাই শুনাচোন কোনে গান গাব জানে জানো নাই নাই জানো গা আকৌ নেজানো মই গাম গাও হান্টু লৰপ মাগুলো सारसाया बिनि गेजेरजों दालांनि गेजेरजों फिसा दैमा आइ नों होगोन दे माबा फट' खेबलाबाय थादों ओरै जाला बे फट'आ मानसि गाखोदोंमोन ओंखारबाय माबा दंफांजों सिनिला नै गाखोदों मानसिया बोरैबा गबोबा हाबफैसे गाखोगोनलै ओरै संगासिनो मा मोदोमदों अमा बेदर मोदोमदों ओंखायनोथ' देखायदों मा मोदोमदों अमा बेदर मोदोमदों होनदों नायलाय मोनसे पस्ट नायलाय सार 던져보시는데 एफा समायना जायगाफ्राव पिकनिक जाफेराखैनो आं पिकनिक थांफेराखैनो आं सारा लेंबोनायखायसो फैनो मोनबाय दिनै पिकनिकआव फार्स्ट टाइम मिनि हा नों बेकग्राउन्ड मिनिग्रा जाब्रा
बेयाव बेसो बेस्ट आंनि थाखाय जेराव देना होखादों स' गाइस नोंथांमोना जुदि बे जायगाखौ नायनो गोसोब्ला जोंनि जायगानि मानसिफ्रा मिथिखागोन बे सिदा जोंनि कदमगुरिनिफ्राय फिलुगुरि थांनानै जेराव सारियालि होनगोन ना पाजालि मोनबा लामा दंना बेयाव हाजोथिं थांनायखौ थांनांगौ बे ससे थांबानो बे दालांखौ मोनो जोबोर समायना नोंथांमोना जुदि बेरायनो थाङोब्ला जाखांग्रोना लोगोफोरखौ नेगासिनो हायाव ओमफ्राय जों थांफिननो सम जाबाय एसे सान हाबहां जाबाय ओमफ्राय जों थांफिननाय समाव हाजो गुदि एकदम हाजोजों नांथाबनाय लामाजों थांदों जोबोर समायना हाजो सेर सेर थांदो नायलांबाय थादो हाजो सेर सेर लामाखौ थ' दिनैनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय